खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 23 पुस 1431 मायथाइ एबा 8 जानुवारि 2025 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना गोसोआव धोरोमारि मोनदांथिफोरजों बुंफबनाय सान जागोन, जायनि जाहोनाव नोंथाङा गुबुन गोनांथार खामानिफोराव बारा सम हगारनो हानाय नङा। फालांगियारि थाखोआ रां आर्जिनो थाखाय खान्थि नङि आदबफोरखौ मोजां मोनगोन, मानोना बेयो मुलाम्फानि अनगायै खहा खालामगोन, जायखिजाया महरावनो जानो हागौ। नोंथाङा खामानिनि जायगायाव गोसो गैयाजासे खामानि मावनांनो हागौ, जायनि फिथाय महरै नोंथाङा सिमा गोनां मुलाम्फाफोरजों गोजोननांगोन। साख्रि मावग्रा सुबुंफोरा दिनै सोरनिबा बिखुं सानायनि बोलि जानांगोन, थेवब्लाबो गोसो हमथा आरो नोंथांनि आखुखौ गाज्रि जानो दाहो। रांजों सोमोन्दो थानाय खामानिखौ लिरनानैल' खालाम, गोरोन्थिफोर जानो हागौ। नोंथाङा सोरनोबा होनाय समायखिराखौ फुरा खालामनांगोन, नङाब्ला नोंथाङा लाजि फोनांजानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। देहानि जेंनानि थाखाय दिनै वृषभ राशिनि सुबुंफोरा गाज्रि थासारियाव थागोन। देहायारि जेंनाफोरजों लोगोसे नोंथाङा राङारि जाहोनफोरजोंबो जेंनायाव गोग्लैनो हागौ। साननि जागायजेन्नायनिफ्रायनो देहायारि लोरबांथिनि थाखाय नोंथाङा खामानि मावनो गोसो जानाय नङा। थुलुंगानि आंखालाव बिसोरो मुलाम्फा आरो खहानि बाथ्रा साना। जुदि नोंथाङा नाजायो अब्ला नोंथाङा रां मोनगोन, नाथाय नों ओरैनो गारनाय खरसानिफ्राय गोजानाव थानांगोन। माबा मोनसे जाहोननि थाखाय नखरारि आबहावायाबो दावराव-दावसि जागोन, जायनि थाखाय नोंथाङा दुखु मोननो हागौ। मोनाबिलिखौ बबेबा धोरोमारि थावनियाव हगार। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मिथुन राशि। नोंथाङा जायखिजाया खामानि मावो, नोंथाङा बेखौ थिरांथाजों मावगोन। नोंथाङा थारैनो बेयाव देरहागोन। नोंथांनि आखुआ सिरि आरो समाजारि जागोन आरो नोंथाङा थाबैनो बयजोंबो लोगो जागोन। फालांगियारिफोरनि फालांगिया साबसिन खालामगोन। सम बायदि रां फैनायनि जाहोनाव रांखान्थियारि गोनो-गोथो जानाय नङा। जिखि जाया मानो दिनै रांनि लेनदेनफोराव बांसिन सांग्रां जा, नङाब्ला दाहार लानायखौ लानानै सोरजोंबा नांज्लायनाय जानो हागौ। साख्रि मावग्रा सुबुंफोरा दिनै गावसोरनि खामानिखौ थाब फोजोबनो नाजागोन, नाथाय बिसोरो जायखिजाया गोदान खामानियाव जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन। न'नि आबहावाया सरासनस्रा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों टमेट' गाब। कर्क राशि। कर्क राशि सुबुंफोरा दिनै गावजों गाव सोमोन्दोखौ लाना जिंगासिगोन। खामानि मावथायाव आखुनि आंखाला गोजाम रादाय खानाय एबा फालांगियारि सोमोन्दोखौ फोजोबनो हागौ। नोंथाङा दोनथुमनो नाजानाय जायखिजाया खामानिया गाज्रि जानो हागौ। नोंथाङा गोब्राब खामानि मावनायाव जेबो राहा गारनाय नङा, थेवब्लाबो रांजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा थाबाय थागोन। सानजौफुनि सिगां माबाफोर गाज्रि खौरां मोनोब्ला नोंथांनि गोसोआ गोजोन गैयै जागोन। फालांगिरिफोराबो खहा जानो गिनानै दिनै गासैखौबो मावगोन। मोजां आरो गाज्रिनि गेजेराव बिबेक गैयाब्ला थासारिखौ गोमोथाव खालामगोन आरो बेखौ फोसाबनो एसे सम लागोन। नखरनि सोद्रोमाफोरनि सावस्रियाव खर्सा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। सिंह राशि। बे सानाव सिंह राशि सुबुंफोरा बुद्धि आरो गोसोनि बिथायाव सनमान होजाथाव जागोन। जेब्ला सोरबा नोंथांनाव बिबुंथि बियो अब्ला नोंथांनि बिबुंथिखौ हो, नङाब्ला नोंथाङा गोबां जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांनो हागौ। सानजौफुसिम नोंथाङा खामानियाव मुखुब जागोन आरो मिजिंथिथाव मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा समाजारि हाबायाव सांग्राङै बाहागो लागोन आरो गुबुनफोरखौ हेफाजाब होनोबो थियारि जागोन। नखरारि जिउआ साबसिन जागोन आरो नोंथाङा बिमा-बिफाखौ सिबिनो खाबु मोनगोन।
रांखान्थियारि मुलाम्फानि थाखाय नोंथांनि लुबैनाया एसे खस्थ' खालामनायनि उनाव जाफुंगोन। गोनांथिफोरा बाङाइ जागोन। नाङै नखरारि खरसाखौ सामलाय, नङाब्ला इयुननि सानथांखिफोरा गाज्रि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कन्या राशि, थाबथानाय खामानिनि थाखाय नोंथाङा गोसोआरि नारसिनथायजों मोगा-मोगि जानांनो हागौ। माखासे गोरोन्थि बुजिलायनायनि जाहोनाव नखरनि आबहावाया गाज्रि जानो हागौ। बिदा-फंबाय एबा नसुंसेनि मानसिफोरजों मोनसे फिसा बाथ्रायाबो मोनसे गिदिर नांज्लायनायाव सोलायनो हागौ। बेनिखायनो नोंथांनि बिबुंथि आरो आखुआव गुरै जा। खामानि मावग्रा रोंग'साफोरा लोगोफोरनि थाखाय खामानियाव जेंना जानो हागौ। बेलासियाव नोंथाङा नखरनि सोद्रोमाजों बबेबा धोरोमारि थावनियाव थांनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। तुला राशि, रां थिसननाया मोजां फिथाय होगोन आरो रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। खामानि मावग्रा फालांगियारिफोरा दिनै गुबुन कम्पानिनिफ्राय मोनसे मोजां अफार मोननो हागौ, जायनि जाहोनाव गोसोआ खुसि जागोन। आथिखालाव फालांगियारिफोरनि थाखाय मोजां मुलाम्फा जागासिनो दं, जाय धोननि जौगानायनि गोथार जाब्रबथाय सोमजिहोगोन। दिनै नोंथांनि खस्थ'आ ओरैनो थांनाय नङा। जेराव नोंथाङा मुलाम्फाखौ आसा खालामा बेनिफ्राय नोंथाङा थारैनो माखासे मुलाम्फा मोनगोन। स्टक सानखांनाय बायदिफोराव रां थिसननाया गोख्रै मुलाम्फा लाबोगोन। नखरारि आरो जुलियारि जिउआ मोजां जागोन आरो बेलासियाव नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरनि थाखाय माखासे अनथोबफोरबो बायनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। वृश्चिक राशि, राङारि बाथ्राफोरनि सायाव बांद्राय जिंगा सिनांगौनि गोनांथि जानाय नङा। नोंथाङा जायखिजाया गोजाम रां थिसननायनिफ्राय मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरखौबा थुलुंगा होनायनि सिङाव माबाफोर गोरोन्थि थिरांथा लानायनिफ्राय सिरि-सिरि जिरायनाया साबसिन, नङाब्ला रांनि खहा जानो हागौ। नोंथांनि गोसोआरि अबस्थाया मोनफ्रोमबो बुब्लियाव सोलायगोन। नोंथांनि मावनायफोराबो बेबायदिनो जागोन। फालांगियारि सुबुंफोरा गोदान बिथांखिफोरनि थाखाय जुजिगोन, नाथाय जाफुंसारनाया सन्देह गोनां जागोन। सोरखारि खामानियाव सम ओरैनो थांगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। मोनाबिलिया लोगोफोरजों रंजानायाव बारहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। धनु राशि, दिनै लोरबांथिया गोसोआव गोहोम खोख्लैगोन आरो नोंथाङा गथ'फोर बायदि रायज्लायनानैबो मिनिनायनि बाथ्रा जाहैगोन। खामानि मावग्रा फालांगियारिफोरा दिनै बिबानगिरिफोरनि मदद मोनगोन, जाय खामानिखौ थि समावनो फोजोबगोन आरो नोंथांनि गोहोमाबो मोजाङै बांगोन। आजै-आजौनि सम्फथिजों सोमोन्दो थानाय आयदाफोरखौ दिनै दोनथ'नाया साबसिन जागोन, नङाब्ला गोदान जेंनाफोर सोमजिनो हागौ। फालांगियारिफोरा दिनै मोनसे मुखुब थागोन आरो रांनि मुलाम्फायाबो मोजां जागोन। गावनि बिमानि सावस्रिखौ आबुङै जोथोन ला, नङाब्ला नोंथाङा खाथि-खाला खारनांनो हागौ। बेलासियाव नोंथाङा माबा मोनसे खामानिनि थाखाय दुखु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मकर राशि, साननि गिबि बाहागोआव नोंथाङा माखासे गोनांथार सुबुंफोरखौ लोगो हमनो सानथांखि लागोन, नाथाय बेयो नोंथाङा सान्नाय बायदि मुलाम्फा गोनां जानाय नङा। आथिखालाव खामानियाव मुलाम्फा जागोन, नाथाय सिनायमोनै सुबुंफोरनि गेजेरजोंल'। खामानि बांनायजों आयनि गोदान फुंखा सोरजिनाय जागोन, जाय नोंथांनि राङारि थासारिखौ साबसिन खालामगोन। नखराव सोरनिबा लुबैनायखौ जाफुंहोनो थाखाय नोंथाङा रां बाहायनांगोन। मोनाबिलियाव नोंथाङा सानस्लाबै मुलाम्फा एबा अनथोब मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों सोमखोर गाब। कुम्भ राशि, साननि जागायजेन्नायाव फालांगियाव जायखिजाया गोनांथार खामानिनि बागै मोनसे दुखु नांगोन। जुदि नोंथाङा सोरनिफ्रायबा मदद मोनोब्लासो नोंथाङा सिगांथिं दावगानो हागोन। रांनि मोजां बोहैथिनि थाखाय रांखान्थियारि बिथिङा सिगांनिख्रुइ गोख्रोंसिन जानो हागौ।
दिनै साख्रि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय गोनांथि गैयाजासे लोगोफोरनि सायाव रागा जोंनाय, सांग्रां आखु दिन्थिनाया बेसेन गोसा जानो हागौ। नङाब्ला बिसोरो हारसिङै खामानि मावनांनो हागौ। न'नि गेदेरफोरखौ जोथोन ला, नङाब्ला बिसोरो नोंथांनि सायाव रागा जोंनो हागौ। बेलासियाव नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों मोनानि जानायनि थाखाय थांनो हायो, जाय सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मीन राशि। साख्रि मावग्रा सुबुंफोरा खामानिनि खामानिजों जेंनायाव गोग्लैगोन। थेवब्लाबो बिसोरो खामानिखौ बावसोमनायजों थि समावनो फोजोबगोन। दिनै फालांगियाव मोजां जौगानाय जागोन, जायनि जाहोनाव नोंथांनि सानथांखिफोराबो जाफुंसारगोन। दिनै खरसाया बाङाइ जागोन आरो नोंथाङाबो रां रैखा खालामनो हागोन। नखरारि आबहावाया सरासनस्रा जागोन आरो नोंथाङा न'नि गोनांथिफोरखौ आबुं खालामनो हागोन। नोंथांनि जिउ लोगोरिजों नोंथांनि सोमोन्दोआ मोजां जागोन आरो नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनि इयुननि सोमोन्दै माखासे बिथांखिफोरबो बानायगोन। नोंथांनि बिफानि सावस्रिनि थाखाय नोंथाङा जिंगा सिगोन आरो नोंथांनि माखासे रांखौबो बाहायनो हागौ। बेलासियाव नोंथाङा देव दर्शननि मुलाम्फा लागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।